क'अपारेटिभ ससाइटि समबाय एनुवेल जेनेरेल मिटिं बोसोरसेयाव जोंहा एनुवेल जेनेरेल मिटिङा खनसे जायो बियो एप्रिल मोननिफ्राय स्टार्ट जानानै मार्चआव इयार एन्डिं जों 1 इयार हमनानै लायो बेयाव खनसे जोंनि एनुवेल जेनेरेल मिटिं जायो दा बियो जोंनि एकाउन्टनि समबायनो हिसाब खिथाब एकाउन्ट बेसेबां बिजनेस टार्नअभार बेसेबां सेल बेसेबां पारचेस गासिबो बेसेबां लस ग्रस प्रफिट जाखो बेसेबां ग्रस प्रफिट नेट प्रफिट जाखो बायदिसिना बिनि जोंनि एक्टिभिटिसनि टार्नअभारनि सोमोन्दै जों गासैबो जोङो बेयाव सावरायनाय जायो बेवहाय जोङो प्लानिं लायो नेक्स्ट मा मावगोन सर्ट टार्म प्लेनिं 5 इयार्स 3 इयार्स लं टार्म सर्ट टार्म प्लेनिं खालामो बेयाव जों गासैबो डिटेल्स लायो आरो दा बुंनो थाङोब्ला चिरां डिस्ट्रिक्टआव सान्थिपुर समबाया जों मख'नो हायो मोजाङैनो सोलिगासिनो दं मानो होननानै बुङोब्ला PDS बिजनेसनि अनगायै सार्भिस होनायनि अनगायैबो लोगोसे जोङो डिप'जिट मबिलाइजेसन बिजनेस खालामदों क्रेडिट बिजनेस खालामदों बेयो जोंनि मेइन बिजनेस क'अपारेटिभ ससाइटिनि बे